खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 25 एप्रिल 2023 बारायजाय मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। ब्रिटिशनि बाजेट जुथुम एसेम्बलि जुथुमाया जागायना जोबलांबाय। मख'नो गोनांदि थांनाय 4 आरो 5 अक्ट'आव खुंजानाय ब्रिटिशनि बाजेट जुथुमायाव 2023 आरो 2024 मायथाइनि रांखान्थि बोसोरनि थाखाय 800 कोटी राङारि बाजेट जाबावदोंमोन। गुबुन फारसेथिं बे जुथुमायाव bltआ गोरोबथानि 6.3 दफा बायदियै फरायसालि आरो कलेजफोरखौ सोरखारि खालामनायनि सायाव बेरेखा दोलोनि MCLA देरहासात बसुमतारी बिथाङा गोख्रों सोंथि खालामनायखौ आथिखालनि सोरखार एबा प्रमद बर' बिथांनि सोरखारा मोजाङै फिननाय होनो हायाखै होननानै बिथाङा रोखा बुंथिदों। मानसि बुथारदों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फातेमाबाद साहा बागानाव गिथाव बाथाव मानसि बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। फातेमाबाद साहा बागाननि माग्रा लाइनआव मैया मोनाबिलिनि समाव साहा बागानाव खामानि मावग्रा गिर्जा लाइननि सुनिल चौधरी मुंनि सासे ट्रेक्टर ड्राइभारा दादुराय मुंनि सासे सुबुंखौ बुग्लि इनाय बुथारदों। दादुराया कालपारलनि खामानि मावबाय थानाय समावनो ट्रेक्टर ड्राइभार सुनिलजों मोनसे बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों आरो दायनिगिरि ट्रेक्टर ड्राइभारा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जासिगोन। दिनै एक्स bltफोरनाव खावलायोब्ला जोंनि थाखाय एसे एनै रां हरबावोसो, नाथाय आथिखालनि सोरखार bltआ सोरखारा हरनो हाया। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लावथियाव बारग' उन्दैफोरनि मोनब्रै हानजाजों खौसे गोरोबलायनानै रिहेबिलिटेसननि जेंना आरो केसफोरनि सायाव आथिखालनि bltआ सोरखारखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय खावलायहरदों। जोंनो जेब्लासिम होआ अब्लासिम जोङो सिरि थाया, जेब्लासिम जों मोना अब्लासिम जोंबो सान्थि गैया। बे हिसाबै जोङो बुहुत प्रग्रामबो लालांबाय थागोन, जोङो रेलिबो खालामगोन, धरनाबो खालामगोन, जोङो सेक्रेटारि अफिसाव धरना खालामगोन। NDBखौ जुदि सान्थि भाबै दोननो हायाबा बिथांमोना सेक्रेटारि अफिसा बन्द' खालामहैगोन। जोंखौ मा खालामनो, जों थैनोबो गिया दा थांनोबो गिया। खारन जेरै सिगां जोङो थैनो होननानै जोङो ओंखारखानाय, जाथिनि थाखाय जोङो जिउखौ बावखानाय, जोङो दिनैसिम सान्थि गैयै हिसाबै जोङो दिनै मा जोंनि जिबन दान होनायखौ जों दासिमबो बोखारनानै लाखायाखै। बे हिसाबै जोङो गोख्रोङै बुङो बिथांमोनहा मोनसे नाटक ड्रामा खालामबाय थायालासिनो सिदा सिदियै मोजां मावजानायखौ जों लुगैगासिनो। केस उइथड्र गासैखौबो जाहाथे फोजोबजोबनानै होयो। जोङो दिनै जेन'बा सान्थि होननानै बुङो, जों सान्थि भाबै थानो मोन्दोंना मोनाखै? बिथांमोना जोंखौ सान्थि नुदों नामा? जोङो दिनै जानाय लोंनायनि मोदै रुखु गाबनाङो, अफायबा थांनाय अफायबा केस कर्ट मारिलांनाय, दिनै जोङो एकदमबारे टेनसनजों रुखु गाबबाय थानाङो। सिन्था खालामनाङो, बुहुत फाग्ला बायदि जायो जोङो। साननि हरनि जोंहा साननाय, साननि हरनि जोंहा उन्दुनाय खुनु माबा गैया। दा बेखायनो जोङो खावलायहरो बिथांमोनहा जोंनि NDBनि जेनाखि मावनांगौ दायथ' मावनांगौ बिबानखौ लाबायब्ला गबिन्द सार, रन्जित बसुमतारी सार, दिपेन बर' सार, जोङो लास्ट फाइनालाव जोङो मोनफुङाबा नोंसोर साथामखौसो जोङो मिन्थिनो हागौ। दा बे हिसाबै नोंथांमोना NDBनि खामानि मावनो होननानै साफा दायथ'गिरि जाखानाय हिसाबै गभर्नमेन्टनि आखायाव नोंस्रा दंखायो हिसाबै नोंस्रा बेखौ मावफुंनानै होनायनि सायाव नोंस्रा मा खहा दङ? आरो नै दाखालिसो माखासे जेलाव थानाय फेमिलिफ्रा थांदों, होनैदों, रायज्लायहैदों बिथांजों। होमबा मा होनदोंनो, नोंसोर गासिबो BPF-जोबसोब्रा होनबाय जाहैदों। दुखुनांथाव बिराद लासिंसिं। जोंखौ लानानै राजनितिगिरि जानो नागिरदों नामा? बेसे समनिफ्राय राजनितिगिरि बिथाङालाय? बेसे गोबावसै राजनितिखौ ओंखारनायालाय? बेफोरबादिखौ बाद होनानै मावनांगौ खामानिखौ जोङो थाबैनो मावजानो जोङो लुगैयो आरो बेल'नो जोंनि बुंनांगौआ। दा बेखौनो बुङो BTCआ मालाय BTC एकर्ड खालामग्राया गावसोर गोजा एक्स blT गोजा ज' खालामनानै मालाय मोजां रोखोम खालामदोंबो, सेक्रेटारियेट हाबदों आरो बेजों लोगोसे गावसोर गोजानो एक्स blT गोजानो मोनसे पलिटिकेल हान्जाबो जोनोम होनो हादों आरो बिसोरना मोजां रोखोम थांनानै थालांनोबो हादों। सान्थि भाबै बिसि फिसाजों आरामसे थालांनो हादों। आरो दाबो जोङो जेन'बा जों गरिब हिसाबै जोङो एक्स bltफोरनाव खावलायोबा दिनै एक्स bltबा हरबावोसो एसे एनैखौ सयज'खौ। दिनै जोंना BTR गभर्नमेन्टनिफ्राय मानो हराखै? खारन जोंना मानो होनना बुंबा एक्स NDB गोजा आलदायै एकर्ड खालामनो मोनाखै। जयै लगाय लथायै ओरैनो हाखु दावरा सोरनिबा फिदिंनायाव सोरनिबा माखासे सोलोनि गेजेरजों मोजां रोखोम एकर्डा जायाखै। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।